खुलुमबाय। मोस्ट पावारफुल EM अफ BTR हाग्रा बिफाननि मन्थ्रि रनजित बसुमतारी अर्थात फेरेंगा बिथांनि मिडियायाव बुंनाय खोथाखौथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ। दिनै अमर सिंह सारमोन, बनजित मन्जिल बसुमतारी बिथां, दावराव देख्रेब सारमोना बै जायनाखि 3600 बिगा हा बेखौ रैखा खालामनो खामानि मावहैनाया, बेयाव रायजो राजाफोरखौ बिनि सायाव कनसियासनेस लाबोनाया राजखान्थियारि लाबालाब जायो नामा? आरो मोनसे खोथाया जाहैबाय, बर' हारिनि मोजांनि थाखायसो बिथांमोना बे खामानिखौ साख्रि मोननायनि थाखायसो बानायदों होननानै पारमिसन होदों होननानै फेरेंगा बसुमतारी बिथाङा बुंदों। बेनि सायाव मोजाङै सावरायगोन दिनै। गिबियावनो नैबे खोथाखौ जोङो साननो गोनां बाथ्रा। दावराव देख्रेब सार, अमर सिंह सार, बनजित मन्जिल बसुमतारी बिथांमोनहा बबे राजखान्थि हान्जानि लाबालाबनि थाखाय खोथा बुंहैखो? आरो 3600 बिगा ट्राइबेलफोरनि हाया मोनसे कम्पानिजों अरायनि थाखाय लाजानो थांनायनिफ्राय रैखा होनो पाब्लिक कनसियासनेस, पाब्लिक एवारनेस प्रग्राम बा बोरैहाय बेखौ रैखा खालामनो हागोन, बेनि थाखाय खामानि मावनाया राजखान्थियारि लाबालाब जायो नामा? अब्ला रनजित बसुमतारी बिथाङाबोथ' राजखान्थियारि लाबालाबनि थाखायसो बे खोथाखौ बुंदों। कम्पानिखौ लाबोनानै रायजो राजाफोरखौ लस खालामना होनायाबो बिथांनि राजखान्थियारि लाबालाब नामा? अब्लाथ' बर' रायजो राजाफोरखौ, ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनानै सासन खुंनायानो BTRनि राजखान्थियारि लाबालाब, बिदिसो जों बुंनांगोन। दा मोनसे खोथाखौ सिन्था खालामनो गोनां बाथ्रा, रेलवे कच फेक्टरिया बोरो जाय BTR एग्रिमेन्टआव लिरनानै लाबोखानाय, बेखौ मानो हादिया? दा बेखौ हायैनि थाखाय, लिरनानै लाबोखानायखौ होजायैनि थाखाय नैबेखौ नाबां जाबां फैसा लालानानै कौटि कौटि रां लाखुमानानै NOC हरबाय नामा? प्रश्नआ बेबो फैयो। आरो दिनैनि थारिखआव हारिनि मोजांनि थाखायसो बे कम्पानिखौ लाबोदों, रायजो राजाफ्रा साख्रि मोनगोन, बेयाव साख्रि मावनो मोनगोन। बे खोथाखौ होननायनि सिगां मानगोनां फेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा मोनसे खोथाखौ सिन्था खालामनो गोनां बाथ्रा। दिनैसिमाव जुदि रायजो राजाफोरनि लाबालाबनि थाखाय, रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय, जौगानायनि थाखाय सानदोंमोनब्ला दिनै BTR गभर्नमेन्टआ 16टा डिपार्टमेन्टखौ DCनि गथायहरनाङामोन। गासिबो डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ DCनि गेजेरजों मावनायनि खोथाखौ दिरुननो नाङामोन, गथायहरनो नाङामोन। आरो बेजों लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरनि, बर'फोरनि रायजो राजाफोरनि मोजां हाबा मावनो सानमारदोंमोनब्ला डिस्टेन्स मदनिफ्राय बन लायग्रा सासे सुबुंखौ गावनो नाङामोन। पिस एग्रिमेन्टनि उनावबो जनक आरो जोंसारमोना फेक एनकाउन्टाराव थैनो गोनां जानो नाङामोन। रोजा रोजा बर' बिमाफोरखौ, बिथांमोननि बर' बिमाफोरनि न' बांफोरखौ सिफायनानै बिथांमोनखौ मोदै रथ' रथ' गहोनो नाङामोन, इभिकसन खालामनाङामोन। बर'फोरखौ, बर' रायजो राजाफोरनि फारसे मोजां सानोमोनब्ला बेफोर नेरसोन, बेफोर सेम्बलफ्रा जोंखौ मा फोरमायो, रायजो राजाफोर मा फोरमायो? फेरेंगा बसुमतारी EM बादिया मोजां हाबा मावदोंब्ला मानो बर' बिमाफोरखौ मानो मेगनाव मोदै, मानो होखारस्रांनांगौ, मानो बुग्लुंहोनांगौ? एथ'ग्राब रायजो राजानि थाखाय सानदोंमोनब्ला अमित शाह बिथाङा थांनाय समाव बड'फा मार्क बेखेवनाय समाव जे BTRनि दफाफ्रा 96% मावफुंजाबाय होननायाव प्रश्न खालामनो हानांगौमोन। बबे बबेया जाखो? सुब-साब खोनासंनानै आखाइ खबोल'। होमब्ला मा बर' हारिनि, मा ट्राइबेलफोरनि, मा ओनसोलनि मा मोजां मावगोन? बे कम्पानिखौ लाबोनायाव सोरहा लाब जागोन? ओरैनो रायजो राजाफ्रा बुजिखायो। दा एसेबां सानदोंमोनब्ला बिथांमोना, आं फर एन एग्जाम्पल हिसाबै बुंनोसै, दा जों खस्थ' खालामदों, फिथाइखौ जों मोनजानांगोन। मेडिकेल कलेज बेसरगावआव लाबोबाय, खुलिबाय। बर'फ्रा बबे बबे रेंकआव बेसेबां
साख्रि मोनदों। थांनानै खेल लाफेरदोंना गोजौ थाखोनि रेंकआव बर'फ्रा बेसेबां जन सुबुङा साख्रि मोनदों नाय। थां बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बर' डक्टरा साबसे दं, हिन्दी रायज्लायग्राफ्रा साबसे दं, एसामिस रायज्लायग्राफ्रा साबसे दं, बर'फ्रा बबे बबे रेंक टप रेंकआव साबसे साख्रि मोननानै दं। थिग बे रेफारेन्सआवनो बे आदानि कम्पानिनाबो जाफैगोन। जों सासेबो रावबो साख्रि मोननाय नङा। जोंनि थै आरो गोलोमदैनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौनो गुबुनासो जागासिनो, गुबुननोसो जाहोगासिनो, आरो बेलाय आदानि कम्पानिसो। जों फात्ताखौ मोननाय नङा। लाब गैया, हाखौ खोमानांगौ गैया, बानायनांगौबा गोजान जायगायाव बानायलाहै, बहाबा बानायलाहैथों। आंबो बेखौ मालाबाबो हा हगारलायनायखौ सापर्ट होनाय नङा। दिनै एसे गाबोन एसे ट्राइबेलफोरनि हाखौ बेबायदि लालांबाय थायोब्ला जों इयुनाव जेबो हायानो थाहैनाय नङा नामा? बेयावल' मानो नोजोर होदों? जे जायगायाव रेलवे कच फेक्टरि लाबोनो नागिरदोंमोन बङाइगावआव, बेयाव लाबोथों। मोननांगौबा जोंहा डिमान्ड थागोन बास। खिन्थु एथ' बुरजा हाखौ गुबुननो हगारना होनायखौ आंबो सापर्ट खालामा। मा सानो रायजो राजाफोर? कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।